बे समाव बिटिआर हाग्रा बिफान मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रा फोजोबस्रांग्रा बिफां दानग्रा दुथांफोरनि थाखाय गोख्रों बाथ्रा जाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिफां लाइफां दानखुमाग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय आसाम सरकारनिफ्राय गोख्रों अपारेशन टीम लाना फैनायनि खोथा होदों। बे समावनो फिन आरोबाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गिदिर बुंथि बिथाङा फोरमायोदि जाय दुथां सुबुंफोरा बिटिआरनि माखासे हाग्रा ओनसोलनि बिफां लाइफां दानस्रांग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर होनायनि बाथ्रा बुङो आरो बे बारनिफ्राय बेबायदि बिफां लाइफां फोजोबग्राफोरनि थाखाय आखाइ हमथाना थानाय नङा होननानै फोरमायो। बिदिब्ला फैदो जों मिथिनो लानि बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायो। स्पेशली जोंनि देवपानी फरेस्ट रिजार्व आरो लावपानी फरेस्ट रिजार्व लावपानी आरो मोनसेया देवपानी ना मामोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैला। मोनसेया जादों रुनिकाटा रेन्ज आरो मोनसेया उल्टापानी रेन्ज प्लास सरलपारा एरिया। बे मोनथाम एरियायावहाय जोंनि गोबां मानसिफोरा बुंनो हाया बेवहाय सोरबा पलिटिसियाना इन्स्टिगेट खालामदों ना मादों, अब्लाबो आन्दाज मोनसे मोनो सोरहाबा बेवहाय निस्सय गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय इन्स्टिगेसनखौ खालामगासिनो दङ। बे मोनथाम जायगायावहाय गोबां मानसिया दंफां दाननायनि हाबाफारिखौ मावबाय दङ, बे बाथ्राया रोखा। गुबैयै जोङो बेवहाय मेन पावारा खमखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ जोङो होबथानो हायाखै। खिन्थु बिदि होननानै जोङो आखाइ हमथुमनानै थाया, जोङो जेरैखि जाया सोलो बोलो खालामनानैबो जों मावगासिनो दङ आरो स्ट्रंलि जोङो एक्सनखौ लागासिनो दंखायो। अब्लाबो जोङो रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो जोङो हेल्प होलायनांगोन। जोङो हेल्प होलायबासो जोंनि हाग्राखौ जोङो रैखाथि होनो हागोन आरो जोंनि हाग्राया जोंनि जिब जुनारा थायोब्लासो जोङो इयुन जोलैखौ खुंनायावहाय जोङो माने गुफुं मोनसे समाज दानायावहाय हेफाजाब खालामलायनो हागोन। बेखौ नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।